गिबियावनो बयनिसिमबो रंजालि बैसागुनि गोजोन हामलायनायखौ बावहरग्रोबाय। दिनै आं गगामुगाव दंफैयो, धेमाजि डिस्ट्रिक्टनि गगामुग। रंजालि बैसागु फोरबो खुंगा 14थि। बेवहाय आंखौ रंजालि बैसागुनि खुंगा 14थि जितु गगामुगनि अर्गेनाइजार्स बिथांमोना आंखौ लिंहरदों दिनै। बेनिखायनो आं बिथांमोनखौ गिबियावनो साबायखर बावो आंखौ बेवहाय लिंहरनायनि थाखाय। गगामुगाव आंनि फार्स्ट टाइम। जोबोद मोजां मोनदों फैनानै आरो गगामुगनि रायजो राजा बिथांमोनखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर। बिराद मोजां हस्पिटेलिटि, बिराद अनदों मानसिफ्रा आंखौ। ओंखायनो आङो आरोबाव फिन खेबसे साबायखर बावो गगामुगनि रायजोफोरखौ। फैनानै जोबोद मोजां मोनदों। आंजों लोगोसे आंनि मोसाखावरि बिथांमोनाबो दंफैयो। गोजोन्थों। इयुनाव जाखांफुनाय लाइमोन सेंग्रा सिख्लाखौ आब'मा फोरमायगोन। आं बेखौनो होननो सानो दि बयहाबो गावबा गाव मोनसे एक्सट्रा कारिकुलारानो जा, फरायनायावनो जा, खेला दुलायावनो जा, बयहाबो गावबा गाव मोनसे टेलेन्ट थायो। बयबो फैनानै गावबा गावनि टेलेन्टखौ दिन्थिफुंनांगौ एबा गावबा गावनि जितु एक्सट्रा कारिकुलार एक्टिभिटिस बेफोरखौ लानानै थांनांगौ। जास्ट फरायनायल' नङा, गासिबो बिथिङावनो दावगाबोनांगौ होननानै आं सानो। आरो अल दा बेस्ट। फार्स्ट अफ अल बर'नि एकदम होनाबा जाया अमा बेदर, बिनि उनाव अनला ओंख्रै, बेनि उनाव आरो थाइगिरजों ना, आरो बेबायदिनो गोबां रोखोमनि ओंख्रै मोनजादों आङो। खुंगा 14थि बोसोरसालिया मोनसे बैसागु फोरबो जादों। बे गगामुग रंजालि फोरबो आफादजों लोगोसेयैनो गगामुग दख'र दुलाराय बर' फरायसा आफादा बे फोरबोखौ खुंबाय थायो। दिनै गगामुगनि सिलिमपुर मिसिं ख्रिस्ट' भवनाव दिनै बे हाबाफारिखौ लादों आरो बेयाव जोंहा गोबां मोसानाय बादायलायनाय जाबाय। बिनि लोगोसेयैनो दिनै हारिमु बिलिफां, बे हारिमु बिलिफाङाव सासे महरगिरि लाबोदों जोङो। बेनो जाबाय हेलेना दैमारि। बिथांखौ मोसानाय जाबाय, बिथांनि हान्जाबो फैदों। खोब मोजां मोसानाय मोनसे परिबेक। लोगोसेनो देंखोगिरि हिसाबै जानो लेंहरदों नितामनि बर' उदालगुरिनि। दा मेथाइ रोजाबबाय दङ। खोब गोजोननाय मोन्दों। हेलेनाया बिथाङाबो दिनै गिबि आरो देंखोगिरियाबो दिनै गिबि। बिदिनो जों सोलाय सोल' लाबोबाय दङ आरो फैबाय थानाय समाव जों गोदान गोदान आर्टिस्टफोरखौ लाबोगोन। सिगाङाव जोङो बिग्राय आरो फैला मेन्देलाखौ लाबोखांबाय। दा जोंहा बे बर'नि मुंदांखा आर्टिस्ट गोबां रोखोमनि जों लाबोबाय आरो जों बिदिनो साफा जों लाबोनो नागिरदों। बेखौ जोङो लाबोबाय थागोन आरो जोंनि इयुन जोलैफोरनि लामाखौ दिन्थिनो थाखाय जों बे मोनसे जौसांखौ जों होनाय जादों। हयथ' जों बिदिनो मोनसे लामाखौ होबाय थागोन आरो जोंनि इयुन जोलैखौ जों मोनसे लामा होबाय थागोन। आरो जोङो दिनै नोजोर होदों जोंनि बर'नि बे हारिमु धोरोमफोरखौ, बिनि गेजेरजों गोबां मोनसे स्कप मोन्दों आरो बेखौ जों खालामनांगौ। दिनै गेजेराव गोबां रोखोमै जोंहा बेफोर फरायबा गोमालांबायमोन। दा बेखायनो जोङो बे मोनसे लामाखौ बिनि गेजेरजोंबो जोङो मोनसे होनो सानदों आरो बेखौ होलांबाय थागोन। आरो जोंनि बर' समाजनि गेजेराव बे बैसागुखौ बयबो माहारियारि मोनसे फोरबो हिसाबै गनायनानै जों बयबो मोनफ्रोम गामियाव, मोनफ्रोम ओनसोलाव, मोनफ्रोम दख'रायाव, मोनफ्रोम जिल्लायाव जों बेखौ खुंबाय थानाया गोनांथि दङ। आरो बेखौ खालामबासो जों बर' हिसाबै, बुहुमाव जाथि हिसाबै थांना थानो हानायनि मोनसे लामाखौ बेजोंबो जों मोननो हागौ आरो मोनगोन। बे सैथो। बेखायनो जों आसा फारिदों फैबाय थानाय समाव बे गगामुग हालामाव आरो जों साबसिन बैसागु फोरबोखौ जों खुंगोन आरो फैबाय थानाय समाव जों साबसिन खुंगोन। बेखौ जों आसा फारिदों आरो बेहाय जों बयखौबो रायजो राजाखौ जों खावलायगोन। नोंथांमोना बयबो जों हेफाजाब हो। देग्लाय जिबायदि हेफाजाब होदों बिनिफ्राय साबसिन फैगौ बोसोराव बादायलायनायानो जा, जायखिजाया बिथिं बादायलायनायाव बयबो बाहागो लानाया मोजां। मानो होनोबा बेहाय जोंनि बर'नि जे हारिखौ लाखिनोब्ला बेजों बिराद मोनसे मोजां फकासै लाखिनो हायो जोङो। बेखायनो जों खावलायगोन रायजो राजाखौ, बयखौबो जों खावलायगोन। आरो मोनसे सासे आर्टिस्टजों रायखांनो आं बावदों, सुलेखा आब'आबो फैखांबाय बेहाय। बिराद मोजां मोनसे पारफरमेन्स लादों। फैलाव बिथाङाबो फैखांबाय। गोबां आर्टिस्टआ फैखांबाय। जों आसा फारिदों जों आरो फैबाय थानाय समाव मोजाङै मोजां जों लाबोबावगोन। आरो सार, जोंनि हारिमुनि बेलायाव गुबुन हारिया जोंनि हारिमुखौ नेग्लेक्ट खालामनाय जों नुनो मोन्दों देग्लाय बोसोराव। बेखौ जोङो 14 टाइमनि सिगां जों नुनो मोन्दोंमोन। बेनि सोमोन्दै सारा मा बुङो? बेथ' एसे सानथावना खोथा बियो। जोंनि बागुरुम्बायानो जा बा बर'नि माखासे खाम दामनाय, सिफुं सुनाय बायदिसिनाफोरखौ असमियानि माखासे बाद्यजन्त्रजोंबो दामनायखौ जों नुदों। बेफोर दामनायाव जोंनि बर'नि गुबै महर, गुबै सोदोब, गुबै टिउना फैया।
बेहाय जोंहा एसे प्रब्लेम फैयो दा बेखायनो जोङो बेहाय हारिमु आफाद दङ जोंहा हारिमु आफाद आरो जोंनि गुबुन गुबुन मोजां मोजां माहारियारि आफाद दङ बे आफादफोरा गासैबो बेखौ रोखायै जों हमनांगोन बा बेखौ मोजां फोरमायनांगोन जोंनि हारिमुखौ गुबुन देखायनायाव जोंहा जानांगौ खोथा गैया नाथाय बेहाय गोरोन्थि जुदि देखायोब्ला बेहाय जोंहा बुंनांगौ खोथा दङ दा जोङो बर'फ्रा जुदि मोजाङै जोथोन लाखियाब्ला बा जोंनो गावनि दामनाय देनाय मोसानाय मुसुरनाय देंखो सिफुं बायदिसिनाफोरखौ जुदि जोंनि बर' मानसियानो जुदि मोजाङै दैदेनना लाङाब्ला बा बेखौ जों मोजाङै जोथोन लाङाबा गुबुन हारिया बिदिनो लांगोन आरो बिदिनो साख'ना लांनानै जोंनि जिथु हारिनि गुबै सुर देंखो दामनाय बेखौ गासिबो मोनसे मिसलिड खालामलांनायनि मोनसे लामायाव दङ बेखायनो जों दानि जाखांफुनाय सेंग्रा सिख्लाखौ जों बयखौबो खावलायगोन फरायसालिफोरखौ खावलायगोन बयबो जाहाथे बे गावनि हारिमु दोरोंखौ लानानै बयबो साखाफारा जाना थानांगौ आं दिनै नुदों जोंनि सेंग्राफोरा जोंनि सिख्लाफोरा मोसानाय मुसुरनायाव बादायलायनाय परिबेगाव बारा खोब बाहागो लाफैयाखै मानि थाखाय जादों मिथिया आंबो लाजिनायबो मोनदों दुखुबो मोनदों मानो होनोब्ला जोंनि सेंग्रा सिख्लाफोरा दानि इयुन जोलैफ्रा माखासे जाथारै खामानिफ्रावसो बारा बेस्थ' जायो नाथाय बैफोर गुबै माखासे हाबाफारियाव जोंनि सेंग्रा सिख्लाफ्रा बा इयुन जोलैफ्रा बाहागो लानायखौ नुवाखै जों खावलायगोन बै गाज्रि हुदाखौ गारनानै मोजां हुदायाव लानाया मोजां सोलोंथाइ लानांगोन मोजां परिबेग लानांगोन मोजां जोंनि बर' हारिखौ फोथांना लाखिनायाव गावजों लोगोसे जोंनि बर' हारिखौ फोथांना लाखिनायाव बयनिबो बिबान दङ बेखायनो जों बयखौबो खावलायदों थेंक इउ